जोंहा मा बुस्थु बियो बेखौ खागासिनो आरो जों नै नायबानो जाबाय नै मा होनो बेखौ थिंथिं खालाय इदिखौ दानि मानसिफ्रा बेफोरबायदिखौ रावबो जानो रोंला आरो गोरलै गोरलैसोलै बारा गोराखै एसेबा राजोबथ'वाखैना सोर सोरनि जायगाथिं मा होनो बेखौ खोन्थाहरदो लोगोफोर जोंनि थिंथिं खालाय होनो आरो थिंथिं खालाय दानि मानसिफ्रा बेफोरबायदिखौ रावबो जानो रोंला बेखौ जायोबा गोलैब्रबनाय बेमारा हामो आरो बारा बुरजा मोनासै आरो नागिरगासिनो बाव नै मोनाखै आरो बारा बुरजा मोनासैबाव एसेल' मोनबाय ओमफ्राय दा नागिरगासिनो बाव जों नै औवा हासुङाव रुना जागोन आरो ओमफ्राय माबायदि जायो दा नोंथांमोननोबो देखायगोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ बाव दङ आरो एसे एनै बुस्थुआ नै बेवहाय दं आरो बेयावनो खासिगोन जोङो खाग्रोदों आं बेखौबो नै गोरा गोराखौल' खानांगौ आरोना गोरलै गोरलैखौ खानाङा गोमोनखौबो खानाङा आरो गोसोम जागुलायनायखौ माने गोरा गोरा राथारनायनि बेबायदि गोसोमखौबो खानाङा आरो रुइया बेयो बेबायदि गोसोम जाथारनाया बांद्राय गोराद्राय जाबाय आरो बेयो बिदिब्ला दा रुनायाव नुसिगोन आरो जाबायना बोरो माबायदि जाखो बुस्थुआ वाव मोनबाय आरोना रुखांबाय दा जानोसै आरो नै बरियानो माने औवा हासुङाव रुनाय जायासै आरो माने टाइम थोला नालाय ओंखायनो बर्थमानाव रुबाय आरो जादु आसोल जाया नोंसो जाया जादु जादु जाया जालाय गोथावसोथ' मोनसेयाबो दे आसुगुर मा होनो बेखौ ओमफ्राय थिंख्लां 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 नङादां नोंहालाय मुथु जादु गोदै मा खालामखो ओमफ्राय नों जेनेबा फाग्ला बिदिनो जायो थिंख्लां नङाथ' मा होनो देलाय थिंख्लां नङा जोब्बाय थिंथिं खालायसो आयै गुसु गुदुंथार जानोसै आरो बिगुरा एसे गोरा जाफिननांगोन दां फोराननानै गोदैसो मोनबाय आरो थांसै जानांगोन